हाय लोगोफोर, जों दा आगैजों आंजों नलबारियाव थांगासिनो। आगैनि एग्जाम दङ। नोंथांमोना अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आरो लोगोफोर, आंनि भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदे अन्नानै। नै जों दा नलबारिनि रेल लामा मोनबाय। जों दा MNCआव थांगासिनो। नै जों दा MNC कलेज मोनबायानो, बेयावनो जागोन एग्जामा। नै बे गेटआनो कलेजआ। नै दा एग्जामा जोबनायखाय जों दा जानो थांगासिनो। नै जों दा बे रेस्टुरेन्टआव रेडि सिटियाव जानो फैदों। एसे ओरैनो बारा उखैयाखैबाबो एसे जानोसै। नै दा मेनुखौ नायनानै मा जानो मा मानोसो जाजोब्बाय जों। थिगखौनो खालामनो हाला मा जामारनो। नै लोगोफोर, जोंना जाग्राया सफैबाय, जों दा जानोसै। जों दा जाखांना एसे शपिं खालामनो फैबाय। समायथारगोन नायनाय दसे। जि मोजां बिबारफोरा। आंबो गाननायबाय नै मोजाङानो, बे लादो, मोजां मोनदों आं। जों दा न'आव थांफिनगासिनो। स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। बाय बाय।